खन्थाइनि मुं गोसो थोलायनो गोसो। खन्थाइखौ सुजुदों प्रमद नार्जारि, जिल्ला बाक्सा, गामि सामथाइबारि, हारिजा बिजनी। फैदो बिदिब्ला आदानि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। गोसो थोलायनो गोसो। आंनि दरखंनि थोंगोर आयनायाव हाबनाय ओंखारनायनि नायनो सम गैयैयाव गावनि महर मुस्रिखौ लानानै आंनि गोसोआव जेंनानि लाद्रा खाफबबाय। जेब्ला आं नायो गावनि महरखौ नुनानै लाजिखांदों। हाबाब, बैसोनि बाबेननायजों महर मुस्रिया माथो समायफ्लेथारबाय सोरजोंबा गोसो थोलायनो। नाथाय एसेबां गुवार लैथोआव बोरै बारसोमनो आंदि बेखौ हरखाबै सानदों। गोसो थोलायनाय बारखौ बोरै मोननो हरखाबै दा बे समाव। आंनि रावफोराबो सिरि सिरि बुंखोमादों गोसो थोलायनो गोसोखांदों। समा दा नोंनि थाखाय थोजासे, बेफोरखौ आं मालाय बोरै सानलायखो। आंहादि जेबोआनो गैया गोसो थोलायनो। सोरनाव सोंना मोननो गोसो थोनायखौ, बोरै मोननो गोसो थोलायनाय आबिर। दिनैसो मानो हरखाबै बिलिर फैखो आंनि गोजोङै हान्थिनाय थांखियाव। गोसो थोलायनाय रं बिरंनि बारा आं नुहरदोंल'सो उन सिगां हान्थिनाय आंनि लामायाव। फागुननि रानस्राव बोथोरजों बायदि गाबनि आबिर गाबफबनो आंनि गोसोआबो गोसो थोलायनो गोसो।